नायथाय गिस्रि आं नोंखौ बोसोरसे सिगांनिफ्रायनो मोजां मोनबोगासिनो दङ खिन्थु आङो नोंखौ हाबा खालामा होननानै बुङाखै आं खालामगोन जेब्ला सम फैगोन आं अब्ला नोंखौ हाबा खालामना लांगोन खिन्थु आंनाव दा नोंखौ हाबा खालामनो हानाय गोहो गैया थाइगिस्रि आं नोंखौ गारनोबो हाया आं नोंनि गोजान जानो हाया नों आंखौ गोरोन्थि दासान थाइगिस्रि आं नोंखौ बिराद मोजां मोनो नाथाय आंनाव दा गोहो गैया नों एसे बुजिनो नाजा नोंनो नुखानाय नोंनो मिथिखानाय थाइगिस्रि अब्लाबो नों मानो बुजिया आं नोंखौ हाबा खालामा होननानै बुङाखैना आं नोंखौ खालामगोन निस्सय खालामगोन आङो नाथाय नों एसे नेथ'नांगोन आंखौ मिथिबाय आंहा दानो हाबा खालामनो हानाय गोहो गैया मिथिबाय आरो नोंनो मिथिखायो माथो आंहा साख्रि गैया होननानै दा बर्थमान आं बहुत बेखाराव दङ ना खामानि दं ना दामानि दङ आं नोंखौ लाबोनानै आं बोरै नोंखौ जाहोगोन माजों जाहोगोन माबोरै फोथांना लाखिगोन आङो नोंखौ नोङो बेखौ एसे साननांगौ ना थाइगिस्रि नोंथ' बुजियो नङा बुजिग्रा मानसि नोंहा फरायनाय दङ लिरनाय दङ नाथाय आंहा मा दङ नों एसे बुजिनांगोन ना आं बुजियो बिट्टु नाथाय नोङो आंखौबो बुजिनांगोन ना आंनि गोसोखौबो बुजिनांगोन नोङो आंनि गोसोआ मा लुबैदों नोङो बेखौ एसे मिथिनांगोन ना आंबो मिथिगौ नोंहा साख्रि गैया होननानै खामानि गैया होननानै नाथाय हाबा जानायनि उनाव माबा मोनसे ओंखारगोन ना नों मानो बुजिया नोङो बेफोरखौ हो सना आरो आं दि नोंखौ बुङाखैना न' बांनि खोथा नोंखौ बुङाखै आङो जानाय लोंनायनि खोथा नोंखौ बुङाखै आं नों जेराव दोनगोन आं बेयावनो थागोन नों जेखौ जाहैयो आं बेखौनो जाहोगोन नाथाय आं जुलि जानोसै आं हाबा जानोसै आं नेबाय थानो हाला सना नों आंखौ हाबा खालामदो आं एकदम थानो बाबाय आं न'आव थानो बाबाय सना आं बेसे रायजाबाय थानो आङो न'आव सामफ्रामबो रायजायो आङो आरो खामानि मावा नङा न'नि खामानिखौ गासिबो मावजोबो आङो अब्लाबो आं बेबायदि रायजाबाय थानो हानाय गोसो गैला आंनाव आं दा फागि जाबाय आं सहायनो हानाय गोसो गैला आंनाव मिथिबाय ओमफ्राय आं बिनि थाखायनो आं डिसिजन लाबाय दे आं हाबा जानोसै आं मिथिगौ आंना समाय जायाखै होननानै सम जायाखै होननानै हाबा जानायनि खिन्थु आं हाबा जानोसै आं मानिला आं हाबा जागोन हे सना नों बेफोरखौ मानो बिदि सानबाय थायोब्रा आरो न'आवलाय एसे एनै रायलायखागोन नोङो माथो नों बेफोरखौ मानो टेनसन लायो नों सिरि थाबाय थाबाथ' जायोना गावबा गावनि खामानि गावबा गाव सिरि मावबाय था जा लों खाव सं माव आरो मालाय रायलायनायखौलाय मानो नोङो एसेबां गोसोआव नांगौ थानाय गोसोआव नाङो आङो बिरादनो आं बेबायदि बुजायबाय थानो हाया आङो मिथिबाय आंखौ हाबा खालामदो आं बेबायदि बुजायबाय थानो हानाय आंहा गोसो गैला सहायनो हानाय गोसो गैला आं सानफ्रामबो आङो बेसे नोंखौ लानानै रायजाबाय थानो आङो प्लिज आंखौ अननानै हाबा खालामदो आरे बिसोरलाय रायखागोन माथो बिमा बिफानि रायनायखौनो नोंहा एसेबां गोसोआव नांनांगौ जाबाय जानोलाय बिमा बिफा जानानै नोंखौ एसेबाबो रायखागोन माथो नों बेफोरखौलाय माथो एसेबां टेनसन लानांगौ जाखो जानोलाय नाङो आंनाव गोसोआव नाङो सानफ्रामबो जुदि नोंखौ लानानै जुदि रायबाय थायोब्ला आंहालाय दुखु जाया जायो नामा फन रायलायबाबो रायो मेसेज खालामबाबो रायो सोरनिबा फन फैबाबो नोंखौल' हरदों होननानै सानो आंखौ रावनिबो फन फैनो हाला आंनि मबाइलाव सानफ्रामबो रायजायो आङो नोंनि थाखाय थांदो खारदो खारसनहैदो होननानै बुंजाबाय थायो आङो बेनि थाखायनो आं हाबा जानोसै होननानै डिसिसन लाबाय आं मिथिया आं हाबा जानोसै आंखौ लांदो रले जाम्बि हामा बारा बेबायदि गाबनो नाङा मिथिबाय एसे थान्दा दिमागजों सानलाय नोङो मा साननांगौ ओमफ्राय रायलाय आंजों मिथिबाय थान्दा दिमागजों सान आरो न'नि बिमा बिफायालाय एसेबाबो रायखागोन नोङो बेखौ मिथिखायो ओमफ्राय नै दानो जोङो हाबा जानानै जों मा मावनानै जागोन दे नोङो बेखौ सानलाय आं नोंखौ हाबा खालामनो हागोन खिन्थु आं मा मावनानै जाहोगोन आङो नोंखौ नों बेखौ एसे सानलाय नोङो मा मावनानै जाहोयो आं जेबो मिथिया नाथाय आं हाबा जानोसै आं थाबाय थानो गोसो गैला आङो স্যার কিবা অর্ডার দিব আসলে रब्बा मैं दाखौ दिल इखाय ताई ओइ थाइगिस्रि मा जागोन नोंलाय बुंहरलाय जाया आङो जेबो थो जाबि मानसि दङ एसे मोजां रायलाय मा जानो कफि लोंनो कफि ना चाउमिन जानो हा थाइगिस्रि ना मम' जानो मा जानो बुंहरदे माबार जाया आंखाबायना आङो जेबो जानो होननानै फैयाखै आङो मिथिबाय आया मानसि गोनाङावनो लाजिथाराबो बियो দুটা কফি আনিব আৰু দুটা ইগ রোল আনিব হ'ব দেখিনি ও স্যার মিডামত কিবা হৈছে নাকি কি কম আৰু ছোৱালী মানুহ এনেকাই আৰু পাৰ্চেণ্ট মেটাত কিবা কিবি হৈছে দে আপুনি যাওক আৰু দুটা কফি লৈ আহক আৰু দুটা ইগ ৰ'ল লৈ আহিব অলপ সোনকালে আনিব হ'ব স্যার হামা আকৌ ইমান গাবাই থাকো ফালে এসে সিথাদো না মানसियानो गल गल जाजोब्बाय हनै नाय थाइगिस्रि आं नोंखौ हाबा खालामगोन खिन्थु नों आंनि मोनसे शर्ट मानिनांगोन मिथिबाय माबादि शर्ट मानिगोन आङो नाय थाइगिस्रि आं नोंखौ मोजां मोनो आरो आं नोंखौ बावनो हाया आं नोंखौनो हाबा खालामगोन बुंदों आरो आं खालामफागोन खिन्थु नों आंनो सम होनांगोन सना आं नोंखौ लांगोन आं नोंखौ जुलि खालामगोन नोंसिनि नोमा नोमफाया अरबाबो आं नोंखौ लांखागोनखा आरो नोङो आंखौ मास मोननै मोनथाम समाय होनांगोन जाहाथे आं माबा मोनसे खामानि फिसा फिसाबाबो मोनो आरो मावगोन आङो ओमफ्राय आं नोंखौ मागोआव लाबोनोसै जाया होमबा मा नों आंखौ मागोसिम दोनबावनोसै एसे गोबाव दोनबावनोसै नोङो आंखौ मागोसिमबो आं आरो बांसिन रायजाबावगोन आं देग्लाय दुर्गा फुजायावनो थांनो नागिरदोंमोन आंखौ लांदो प्लिज सना दुर्गा फुजायावनो लांदो आंखौ दुर्गा फुजायावनो थांसै आङो
गोजाव लाबोनानै बहाय थाफैगोन नों देलाय बुंलाय हा नों थांनानै बबाव थांगोन आरो बबाव थांगोन आंलाय नोंलाय माथो मिथिखायो थाइगिस्रि आंनि न'आ माथो हाजोआव खिनुफुलायनाय होननानै थाइगिस्रि बेफोरखौबोथ' खालामनो एसे टाइम नांगोन ना एसे बुजिनांगोन ना नोंबो हिनजावनि फिसा जानानै एसे बुजियाबा आंखौ बोरै जागोन नों देलाय जोंनि संसाराव जुदि नोंबो बुजियाबा आंबो बुजियाबा बोरै सोलिगोन दे बुंलाय थाइगिस्रि हा बे वेटाराबो दाबो सफैयाब्रा मानसियालाय बबावबासो थैगोन ना माखो बेलाय ओइ थाइगिस्रि दा गाबसैब्रा लासै लांबायसोना नोंनि बिदि गाबबाय थानायखौ मानसिफ्रा मा साननांगौब्रा जोंखौ हा हाब आंखौसो रायदों सानलाय लांसै बे मानसिफ्रा दा गाबसैब्रा एसे थादो नोङो आंखौ माला लांगोन बुं बेखौ आरे जाम्बि आं नोंखौ लांगोन नामा लांगोन र' आं नोंखौ आं मागोआव लांगोन होननानै बुंदों ना माथो बुजिथाराबा नोंलाय जाबाय दा गाबसै नै मानसिफ्रा गल' गल' नाहरलांबाय आंखौसो रायदों सानलाय लांसै नोङो आंखौ मागोआव सिउ लांमारगोनथ' लांगोनलै सना दा गाबसै किस्टि सननानै आंखौ दा गाबसै नोङो आंखौ थगायबाय थानाय गफिया नोङो आंजों दे जाबाय दा गाबसै थांसैथ' सिखारदो थांसै बे वेटाराबो दाबो लाबोआ नेबाय थानो बाबाय आङो थांसैथ' फै आंनि बिखायाव दा गाबसै सना देब्रा एसे मिनिदो थांनायनि सना I love you too थाइगिस्रि हे गाइस नैबे आंनि गार्लफ्रेन्ड थाइगिस्रि दा बिथाङा आंजों जुलि जानो थाखाय बिराद एमब्रागासिनो दङ खिन्थु आं दा लाबोनो हानाय नङा नोंथांना दिनै जोंनि भिडिअखौ माबायदि मोनदो जुदि मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव थांलासै मा बुंबाय थायोथाय थ' थांसै बिदिब्ला थ'दो साइकेल बोरायखौनो सलायनांगोन दे सलाया माथो आं नोंनि गिजाना